खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बलिउडनि गागि फावखुंगुर धर्मेन्द्रआ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गुवाहाटीनि खौरांगिरि 27 बोसोर बैसोनि रितुमनि रयखौ मावख'आव थैनाय मोननाय जादों। गावखौ फोथैना लानायनि सन्देह, नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजद होदों। आसामनि जोहोलावनि जोनोम सानाव एनिमेटेड डकुमेन्टारि लाचित दि वारियर फोसावदों। आलफा आइआव हाबनो नागिरनायनि दायाव अरुणाचलनि 3 लाइमोनखौ हमनानै खायो। बिगियान दिन्थिफुंनायाव फरायसा बानायनाय रकेट बेरफ्रुदों, 2 फोरोंगिरिया जोखोम। उत्तराखन्डनि टिहरियाव पेसेन्जार बासआ 70 मिटार हाखराव गोग्लैनायाव 7 सुबुंनि जिउ खहा। 1200 मेगावाटनि हाइड्र' पावार प्रजेक्टखौ डिमा हासाव ट्राइबेल सुबुंफोरा हेंथा होदों, हा खहा जाजानो गिदों। आसाम सिएम हिमन्त बिश्व शर्माया रङियायाव गाहाय दाथायारि मावथांखिफोरखौ बेखेवो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बलिउडनि गागि फावखुंगुर धर्मेन्द्रआ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। भारतीय सावथुननि हिमेन आरो धर्मपाजी मुंजों मिथिजानाय मुंदांखा बलिउडनि फावखुंगुर धर्मेन्द्रआ मैया मुम्बाइआव थानाय गावनि न'आव रुंसारि जायो। बिथाङा 89 बोसोर बैसोनिमोन। 8 दिसेम्बर खालि गावनि 90थि जोनोम सानखौ फालिनो गोनां धर्मेन्द्रआ बे दाननि गिबियाव हां लानायाव जेंनानि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन आरो दसे समनि थाखाय भेन्टिलेटराव दंमोन। बिथाङा मोजां जालांदोंमोन आरो न'आव फैफिनदोंमोन, नाथाय समबारखालि गोजोनै रुंसारि जालाङो। 60 बोसोरनि बांसिन केरियार आरो 300निबो बांसिन सावथुनफोरजों धर्मेन्द्रआ गावनि एक्शन हिर' व्यक्तित्व, रमान्टिक फावफोर, चार्म आरो श'ले, चुपके चुपके आरो धर्मवीर बायदि क्लासिक्सआव गोहोगोरा दिन्थिफुंनायजों गोसो बोनो हादों। बिथांनि उनाव बिसि फावखुंग्रि हेमा मालिनी, गिबि बिसि प्रकाश कौर, फिसाज्लाफोर सानी देअल आरो बबी देअल आरो फिसाजोफोर ईशा देअल आरो आहाला देअल दं। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ एक्सआव लिरदों दि धर्मेन्द्रजीनि रुंसारि जानाया भारतारि सावथुनाव मोनसे मुगानि जोबनायखौ फोरमायो। ओम शान्ति। सावथुन मुलुग आरो लाख लाख अनसायगिरिफोरा हिन्दी सिनेमानि सासे देरसिन आरो बयजोंबो मोजां मोनजाग्रा हाथरखि गोमानायाव दुखु फोरमायदों। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि खौरांगिरि 27 बोसोर बैसोनि रितुमनि रयखौ मावख'आव थैनाय मोननाय जादों। गावखौ फोथैना लानायनि सन्देह, नखरनि सुबुंफोरा बुथारजानायनि अजद होदों। 27 बोसोर बैसोनि खौरांगिरि रितुमनि रयखौ रबिबारनि हर 23 नबेम्बर गुवाहाटीनि ख्रिस्टियान बस्तियाव गावनि मावख'नि केबिनआव थैनाय सह'खौ मोन्दों। पुलिसआ बिथांनि गोथै सह'खौ सिलिं फेनआव दिन्दां जानानै बोखांनो हायो। जाथाय जायगायाव गांसे न'टबो मोन्नाय जादों। दिसपुर पुलिसआ सन्देह गोनां गावखौ फोथैना लानायनि केस रेजिस्टार खालामदों आरो फरेन्सिक हान्जाया जाथायथिलिखौ नायबिजिरगासिनो दं। रितुमनिया 5 दिसेम्बराव जुलि जानो गोनांमोन। लोगोफोरा बिथांखौ मिनिस्लु आरो गोख्रों खामानि मावग्रा होनना फोरमायदों आरो बुंदों दि बिथांमोनहा फोथायनो हाया दि बियो गावखौ फोजोबना लादों। नाथाय बिथांनि नखरनि सुबुंफोरा गावखौ फोथैना लानाय आरो गाज्रि खामानि मावनायनि अजद होनायखौ गोख्रोङै नेवसिदों। खौरां बिजोंजों रायज्लायनानै रितुमनिनि बिबथैया बुंदों, "आं सानाखै बियो गावखौ फोथैनाय नङा। जेब्ला सोरबा बेनिफ्राय दिन्दां जायो अब्ला फांखाया माबोरै बेंनो हाया? बियो बुथारनाय बादिसो नुदों। पुलिसआ मोजाङै नायबिजिरनांगौ।" थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। हरखाबै रुंसारि जानायाव बिथांनि नखर आरो लोगोफोरा गोथौ दुखु मोनबाय। थामथि खौराङाव दङ। आसामनि जोहोलावनि जोनोम सानाव एनिमेटेड डकुमेन्टारि लाचित दि वारियर फोसावदों। आसामनि मुंदांखा जेनेरेल लाचित बरफुकननि 403थि जोनोम सान फालिथायाव एनिमेटेड डकुमेन्टारि लाचित दि वारियरखौ मैया ससियेल मिडियायाव पिआइ मिडियाया लन्च खालामदों।
24 नभेम्बर 1622 मायथाइयाव जोनोम मोननाय लाचित बरफुकना सासे गिलु-बालु आहम बिथोनगिरिमोन, जाय इं 1671 मायथाइयाव सरायघाटनि दावहायाव मुगल रौनियाफोरनि बेरेखायै जै जानायखौ दैदेनदों। बरभुयान एबा गाहाय आसामनि गार्जेन महरै मिथिजानाय बिथाङा बाहादुरि आरो हादोर अनफावरिनि नेरसोन। पार्थसारथि महन्तजों लिरजानाय आरो दिथा होजानाय 20 मिनिटनि सावथुनाव लाचितनि दैदेननाय राज सल' आरो आहम जारिमिनाव बिथांनि फावखौ दिन्थिनाय जादों। बेयाव मीना महन्त आरो इरान बरुवानि दिहुननाय, अमरज्योति चौधुरीनि बेखेवनाय, रुपम तालुकदारनि देंखो, रतुल दत्त आरो ऋषिकेश बर'नि एनिमेशन आरो देबजित गायननि साउन्ड डिजाइन। 50 हादोरनाङारि फोरबोफोराव दिन्थिफुंजानायनि उनाव बे डकुमेन्टारिया 19 साबसिन डकुमेन्टारि बान्था, 4 साबसिन एनिमेटेड सुबुं सावथुन बान्था आरो साबसिन गुसुं सावथुन बान्था आरो साबसिन सावथुन बान्था आरो साबसिन बान्था, मोनसे प्रशंसा बान्था आरो 3 स्पेशेल मेन्शन देरहानो हादों। बेखौ मोन 20 बादायारि नङै फोरबोफोरावबो दिन्थिफुंनाय जादों। गाहाय दिन्थिफुंनायफोरा जाबाय इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल अफ इन्डिया गवा, निउयर्क लिफ्ट अफ फिल्म फेस्टिवल, मिलान शर्ट फिल्म फेस्टिवल, निउ बर्न शर्ट फिल्म फेस्टिवल बर्लिन आरो मार्सेडु फिल्म कान। भारतआव बेखौ 15थि जयपुर हादोर गेजेरारि सावथुन फोरबो 2023, सा-सानजा भारत हादोर गेजेरारि सावथुन फोरबो 2023-24 आरो KIFF 2023 आव दिन्थिफुंनाय जादों। सोरजिगिरिफोरा मिजिंथिदों दि बे फोसावनाया रामनि हारिमुआरि उनमोनथायनि बागै लाइमोनफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोगोन। गासै आसामावनो बोसोरफ्रोमबो बे सानाव लाचित दिवस फालिजायो। ब्रैथि खौराङाव दङ आलफा आइआव हाबनो नागिरनायनि दायाव अरुणाचलनि 3 लाइमोनखौ हमनानै खायो। आलफा आइआव हाबनो नाजानायनि दायाव आसामनि 3 लाइमोनफोरखौ हमदों। रबिबाराव रैखाथि हान्जाफोरा होबथाजानाय आलफा इन्डिपेन्डेन्टआव हाबनो नागिरनाय तिनिसुकिया जिल्लानिफ्राय 3 लाइमोनफोरखौ खायो। काकपटारनि मैथं गामिनि थागिबि नाबुथं बावलारि, जयन्त कौवार आरो मनजित नियगखौ अरुणाचल प्रदेशनि करसाङाव खायो। संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सनि मोनसे जथाय हान्जाया 3खौबो सानबासिम थाखोमानानै आलफा आइनि गावनो दैदेनगिरि अरुणोदय दह'तियानि बिथोनखौ नेनानै थानाय समावनो हमनो हायो। खौरां मोन्नाय बादिब्ला 3बो हान्जानि सामलायगिरिजों सोमोन्दो दंमोन। थिसनथाइ, नेटवर्क आरो फोनांजाब लिंकफोरखौ मिथिनो थाखाय सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। 5थि खौराङाव दङ आसामाव बिगियान दिन्थिफुंनायाव फरायसा बानायनाय रकेट बेरफ्रुदों, 2 फोरोंगिरिया जोखोम। बलिपार बाजारनि एक्सटेनसन ट्रेनिं सेन्टाराव बिगियान दिन्थिफुंनायनि समाव फरायसाफोरजों बानायजानाय गंसे न'आव बानायनाय रकेटआ बेरफ्रुनानै 2 फोरोंगिरिखौ जोखोम खालामो होनना मावख'गिरिफोरा फोरमायदों। बे जाथाया समबारनि फुङाव आर्यभट्ट बिगियान मिरुजों खुंजानाय दिन्थिफुंनायनि गेजेराव जायो। स्प्रिं भेलि सेन्ट्रेल स्कुलजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बिगियाननि फारसे गोसो बोनो थाखाय आखाइजों प्रजेक्ट दिन्थिफुंगासिनो दंमोन। स्प्रिं भेलिनि 2 जोखोम जानाय फोरोंगिरिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय SK रय सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। खाफाल मोजांदि रावबो फरायसाफोरखौ खहा खालामाखै। बिबानगिरिफोरा जाहोनखौ नायबिजिरनायाव दिन्थिफुंनायखौ दसे समनि थाखाय दोनथ'नाय जादों, जायखौ मोनसे गोरोन्थि गोनां प्रपेलेन्ट मिक्स होनना फोथायनाय जादों। 6थि खौराङाव दङ उत्तराखन्डनि टिहरीआव पेसेन्जार बासआ 70 मिटार हाखराव गोग्लैनायाव 5 सुबुंनि जिउ खहा। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला नरेन्द्रनगरनि सिङाव थानाय खुंजापुरि लिंदलखाल बाहागोनि साखाथियाव गंसे बासआ थोंगोर हाजो लामानिफ्राय 70 मिटारसो गोथौ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव 5 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया सानजौफु समाव गिख्रंथाव जायगायाव जादों। 4 हौवा आरो 1 आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। आद्रा थानाय दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो थाबैनो फाहामथाय होनो थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। थाबैनो सांग्रां जानायनि उनाव हादोरसा डिजास्टार रिस्पन्स फर्स SDRFआ धलवाला, क'टि कल'नि आरो बेटेलियन गाहाय मावख'निफ्राय 4 रैखाथि हान्जाखौ दैथायहरो। कमान्डेन्ट अर्नब यदुबंशीनि दैदेननायाव जायगानि सुबुंफोर आरो गामिनि सुबुंफोरनि हेफाजाबजों बे हान्जाया थांना थानाय सुबुंफोरखौ रैखाथियै लांनो थाखाय गोब्राब खेंख्लायनायखौ नेभिगेट खालामो।
मोनाबिलिसिम खामानिया सोलिबाय थादों, जायगाखौ रैखाथि होदों आरो बेसादफोरखौ बोखांदों। एसडिआरएफनि पिआरअ ललिता नेगि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोग्लैनायनि सिगां माखासे दावबायारिफोरा बाज्रुमनानै ओंखारलांदों। हरखाब सामलायनो हायैनि जाहोनखौ पुलिस, अर खोमोरग्रा आरो खाजोना हानजाफोरा नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया उत्तराखन्डनि गिदिंथिंग्रा हाजो लामाफोराव खैफोद लाबोनायनि सायाव नोजोर होयो। स्निथि खौराङाव दङ 1200 मेगावाटनि हाइड्र' पावार प्रजेक्टखौ डिमा हासाव ट्राइबेल सुबुंफोरा हेंथा होदों, हा खहा जाजानो गिदों। आसामनि डिमा हासाव जिल्लानि थागिबिफोरा 1200 मेगावाटनि मोनसे थांखि लानाय दै मोब्लिब बिथांखिनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लादों, जायनि थाखाय बेयो बिसोरनि आजै-आजौनि हाफोरखौ गोदोहोनो हागौ आरो बिसोरनि जिउ खुंनायनि लामाखौ फोजोबस्रांनो हागौ। जों गोदो-गोदायनिफ्रायनो बेयाव थाबोदों। बे मावथांखिया जोंखौ जायगा सोलायहोगोन। माखासे धोनि सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय जोंनि अरन, हाग्रानि जिब-जुनार, दैसा आरो हारिमुखौ फोजोबस्रांगोन होनना मथिलाम्फुनि गावबुरा महनलाल राजिउङा बुङो। हानजाया गावसोरनि आबहावायारि सन्तुलन आरो थागिबि सुबुंफोरनि मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोजोनै सोमावसारनायनि समायखिरा लानानै थांखि दैखांनायखौ थाबैनो बोखारनो दाबि खालामदों। मावख'गिरिफोरा दासिमबो जेबो फिननाय होआखै, नाथाय बे सोमावसारनाया सा-सानजा भारतआव मेगा डेभेलपमेन्ट आरो ट्राइबेल हेरिटेजनि गेजेराव बांबोनाय दाङाबाजिखौ दिन्थियो। 8थि खौराङाव दङ आसाम सिएम हिमन्त बिश्व शर्माया रङियायाव गाहाय दाथायारि मावथांखिफोरखौ बेखेवो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रङियायाव गोबां पाब्लिक इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्टखौ बेखेवो, जाय हादोरसानि गोदान जौगाखांनाय आरो हारिमु संरैखाथिनि सायाव नोजोर होयो। गाहाय आखुथायफोरा जाबाय गोदान पाब्लिक वार्कार्स डिपार्टमेन्ट (पिडब्लिउडि) नर्थ कामरुप टेरिटरियेल रड डिभिजन अफिस कमप्लेक्स आरो मोनसे गोदानसिन पिडब्लिउडि इन्सपेक्सन बांला जायखौ खुंथायारि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनो आरो थागिरिफोरनि थाखाय सिबिथाइ जगायनायखौ साबसिन खालामनो थाखाय बानायनाय जादों। जारिमिनखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रिया शान्तिराम लहकर पार्कखौ बेखेवो, जेराव मोनसे गिदिर क्लक टावार, उदांस्रि दावहारुनि आबुं मुसुखा आरो गोदान रङियाखौ महर होनायाव बिथांनि गाहाय बिहोमाखौ फोरमायग्रा गोसोखांथि बिजाब दं। जथुम्माखौ नोजोर होनानै शर्माया बुङो दि बेफोर हाबाफारिफोरा सरकारनि सुबुं मिरुआरि नोजोरखौ दिन्थियो, जायनि थांखिया ओनसोलनि गोख्रों खुंथाय, जिउगोनां सुबुं माहारि आरो मोजाङै फोनांजाबनाय नोगोरफोरखौ जौगाहोनाय जागोन। बिथाङा दावगानायनि थाखाय थुलुंगानि फुंखा महरै लहकारनि उनमोनथाइखौ बाख्नायदों। बे मावथांखिफोरा ओनसोलाव नोगोरारि सुबिदाफोर आरो हारिमुआरि गोग्गानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।